खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दंथ'यो। दिनै मंगलबार नालाय थानसालि बाथौ थानसालियाव मन्दिराव प्रसाद लांनाय फालाया जाहानि दिनै जि तारातारि लांगासिनो दासो ओरैबायदि खामानि जोंहा आइया भालुकपुङाव थायो नालाय हस्टेलाव गथ'फोरनि ओंखाम संनो बेयाव आइयाबो माने दासो मोनफैदो आरो ना फिंगार प्रिन्ट होनो हा मन्दिर जाम बेनिफ्राय आइखौबो दा आङो मन्दिरनिफ्राय फैग्रोमोना 12टायावनो फिंगार होनो लांनो नांगो। नै आङो प्रसाद लाबोदों मा आनारस थाइजौ बुट प्रसाद गाखिर बिस्कुट सापात गथाय लाबोदो सिनि बेनिफ्राय हाब्रु गोजा नालाय गारिबो लाबोनो हायाखै। बेनिफ्राय दा आइखौबो आङो फिंगार प्रिन्ट होनो थाखाय थाब मन्दिरनिफ्राय थांना फैनांगो। स' लोगोफोर बयबो नायलांबाय था लामायाबो जि हाब्रुखा नै थाबायजायानो जेने थेने थांसै जि गोजानखा मन्दिराबो थांबाबो मेंगुलाय लांजोबगोनसो आरो मन्दिर खाथिनि दलङाबो बायनानै गोजावलांहांसो जाना दोङो। दहायसो नुदों आङो भिडिअ सोरबा स्टेटास लगायदोंमोन। स' लोगोफोर नायनोसै माबायदि जाना दोङो दलङा आं बारलांनो हागोन ना हाया। बिथिं माइ गायजोब्बाय सोरबा नै बिथिं गाबोन गायगोनदां। মন্দিৰত গৈ আছো বৰষুণ ভিজি আহি আছো বৰষুণ পুৰা দি আছে বানপানী হৈ আছে যোৱা কালিৰ পৰা আমাৰ পুখুৰীৰ মাছ শেষ নাই আৰু শেষ চব গ'ল আচৰিত খালী হৈছে আমাৰ পুখুৰীটো। আয়ো মই যি দুখ লাগিছে। দলঙা মাবাयदि হা बारनो हागोन ना माथो बेका जाथारबाय दलङालाय পুরা বেকা হয়ে গেল আমার দলং সুরিয়াবিল গাঁৱত সোমাব পাৰাটো মুস্কিল হ'ব আৰু এতিয়া। এ ভগৱান কেনেকৈ লৈ যাম আয়া সুনীল মাৰি থাংগोन नोंलाय হা হে ভগৱান মই এনেকুৱাত খোজকাঢ়িবলৈ স্কুটি নলবি হে ভগৱান মানসি যাবাই মন্দিৰত দেখিছে না আমার অবস্থা মানে ঘর খাইছে ইসরাম সানা আমার সুরিয়া বিলৰ দলং কেনেকুৱা মোৰ প্ৰসাদ গৈ পালে সাইকেলত আয়ো বিবৈ পিছৌ मोजां খাত ভালকে সম্ভালকে লাহে যা ধীৰে हा ए भगवान आं मारै थांगोन ए भगवान आं दा बायसना होबा माथिं फैगोन इसोर भगवान आयु गिथावथावथार ओइ नै लासै थाबाय नै आब'आ दलं नायनो फैदो नामा दै नायनो फैदो नै आइमोना आब' इयो आंनि बिजावजालि बे आंनि बिखुमजो गाखोजाया फाय लासै फाय आइ सुनिल स्कुटि लाबनाङा स्कुटि नाय आनिबो नालागे नै इमान गोदोर जादो दैया दिनै रानबायसो माने मैया जुवाकालि बहुत भर्ति आसले আজি हुकाय गल आंनिया बोरैबा भगवान बायदि ओंखारना होलायबाय लामायाव सासे साइकेल नारबोबाय थानाय कन्ट्रलाव माइरं लाबनाय बेनोनो आङो मनाखौ साइकेलाव आलायना होबाय लानो गबाय आरोना मोनसे नेगासिनो मोनफैबाय आङो मन्दिर एबार लाखिनोसै प्रसाद मनाखौ मन्दिर मोनफैबाय आङो मन्दिर सिङाव दोनहैबाय प्रसादफोरखौ ओमफ्राय आङो दुकानाव नालेंखर मोनबोआखै नालाय ओमफ्राय बिसा दाख्लै आमथिसुवायाव थाइनै लाबोखादोंमोननो गावसानि पाल्ला जाबाथाय होनांगोन होननानै दा बिसानियाव आङो
बदल लाथ'नोसै फिसानि पाल्ला जाबा आं बायना होफैलायनोसै दा नालेंखर लायनो थांगासिनो आं मा जाखो नोंसानाव थांनाय दां नालेंखर लायनो फै दोङोनो थाइसे आइया होनदो नोंसानि पाल्ला जाबा होगोन होनना लाबोनानै खादों आइया मा जाखो ओंखाराखै दाबो बाथौआव थांनो ओंखाराखै नै खारबोना बिब' बिनानावा आंखौ एकदम बादायलायना खारबोदों आंखौ हमनो थाखाय उन्दैया देरहाबाय आरोना मा नाममोनलाय देंखो रानि देंखो इथिं फै रानिया हाय होनलाय हाय आयं बुरैनि लोगोफोर बुंलाय खेबसे बुंलाय हाय आयं बुरैनि लोगोफोर हाय आयं बुरैनि लोगोफोर थेंक इउ वेलकाम बरिया जाबाय देंखो पाक्कानि न'आ ना दासो स्रां स्रां आराम जादों थुनलाय बरिया जादों ना खाम दामनो सोलोंगासिनो गथ' खाम दामनो सोलोंगासिनो गथ'फोरा आयु माबायदि दलं आं गिथारबायसो नै हागोन नोङा गिलायलायासो ओइ टाइगार हा अ नों फैग्रो आं थांगोन नों फैखांबासो जोंहा बिजावजालि आब' मन्दिराव फैदो मन्दिराव फैयाखै नोङो गामियावसो थांगोन नोङो